एबा लेखा रोंगोन बा सोलोंथाइ लानो हागोन। नों मोनसे नों थि खालाम। थियाथ' आंनिया बेनो आं माने क्लासावबो थाङो आं थांनाया न' दाउट खिन्थु आं गोसोखौनो होनो हायाब्ला आंनि गोसोआव सानोमोन आरोना आं मा ओमफ्राय जोंनियाव मोनसे नेम दंमोन ना मेडाम बे लाङो खालि नै दा फैगौ खालि फुजायावथ' आरो थियाटारानो मोनथाम गाहाम जायो जात्रा गान आंनिफ्राय माने मोनसेबो बारग'आ आरो ओमफ्राय प्रत्येक गाना आं लाइन मोननै मुखस्थ' लाइन मोननै दा बिदिनो आंनि न' गुदिनि सासे है बहुद जाथाय दङ आं बङाइगाव सिनेमा नायनो फैनायाव क्लास 8 ना मा मोनजेनदोंमोन आं बिश्वकर्मा फुजायावनो फंबाय उन्दैखौ लानानै फैनायाव बे समाव जोंनियाव फरायसा आफादफ्रा दुर्गा फुजा बिश्वकर्मा फुजा कालि फुजा लोखि फुजाखौल' एसे जाहैयोमोन आरोना मेडाम बेयाव आङो ओरैबायदि बङाइगाव सेंग्राफ्रा हमनो मोनबाय मोनबाय जालायलायबाय आरो दा बिदि सोंफुबाय थानायाव सासे थाव होग्रोबाय आरो आंखौ सोंनायाव नोंसोर मानो फैखो रायलायगोन ना मा जा एक्सुवेलि घटनाया मा जादों हाब नों मिथिया नामा उनथिंजाय सासे सबसे सौबाय हां लानो हालायलायला ओमफ्राय एक्सुवेलि घटनाया नों मिथिया नामा बेयाव जे नोङो जों पस्टार होगोन बे माने गामि गामि बर' गामि गामि जे जोंनि बर' मानसिफ्रा बेबायदि बिश्वकर्मा फुजा दुर्गा फुजा कालि फुजा बेफोरखौ मोनजाया होननानैहाय नों मानो फैया आंथ' आदामोन आंथ' एक्सुवेलि मिथियाखै मिथियाबो आंना उद्देश्य सिनेमा नुनो मोननांगौ बिनोद खान्ना अमिताभ बच्चन बिसिनि सिनेमा नुथारनांगौ आरो ओमफ्राय मिथुन चक्रबर्ती आरो बिसिनि रोजाबनाय फाग्ला बायदि गोदावोमोन आरोखि आङो गोदाव सोराव जायोमोन आंबो माबोरै आं बिसोरनि बायदि खननाय एक्टिं देखायनो हागोन माबोरै आं बिसोरनि आङो सानोमोन बे समाव बिसोरनो रोजाबथारो आं मिथिया नालाय बेथ' बिराद डेन्जार खोथा बेबायदि आं माबोरै हागोन आं बे उद्देश्य फैयो आरोखि होननानै आं उनाव आं फैहाबलायदोंथ' खुनुरुखुम फंबाया उन्दै आदाखौ बुथारनोसै होननानै हारसिं गाबाय एसे सेन्स दं आरो आंबो आं माने एसे गाज्रि खामानि मावग्राफ्रा एसे सैतान जायो नालाय थैनाय बायदिबो थाफाखादों आङो जेला गाज्रि खामानि मावग्राफ्रा एसे सियानबो जायो बे मोनसे आं बेनिफ्राय आंनि टार्निं पइन्ट जादों आरो दा ओमफ्राय गाखोनो मोनबाय बिजनि टाउन सहैबाय बिजनि टाउनाव बे समाव आसु आन्दलनमोन आसुनि गोदोनि आन्दलनमोन दाना हराव गेजेराव नों बिजनिनिफ्राय 25 किल'मिटार थाबायलांनांगौ बेखौ बुजाखांनानै साधारन खोथा बे मोखांफ्रा बुजोबदों नैबे गावब्रादों इसोरनि नंनायाव दा बेयाव थायाखै आरो ओमफ्राय दाना मा जाबाय बे सप्ता आसु आंहा बिजनियाव ओंखारहैबाय दाउ बाङालिफ्रा बै समाव बाङालि बहिरागत हाथावमोन ना दाना बबेथिं खारा मानसिफ्रा पुलिस जाजोब्बाय दाना मोनसे मालगारि दाबा दं आरो ओमफ्राय अखाफोर स्रां बे सायाथिं खारबाय आरो फंबायखौबो मिथिबावला आं बुजाबोखानाय नालाय आरोबाव बुजाबावनांगौबाथ' आं सेस बे मोनसे माइनाव हाबनानै दा बे साया बे रेल दाब्बानि साया बे अखाफोरजों साया गोग्लैनायजों आं खारलांना बेयाव जे सिआरपिफोर साब्रै साबा दङ बेखौ सोर मिथिगौ ओरै लाखानानै दङ आरो बिसोरो खामदों साब्रैबो खेबसे बेयावबो ज'
खुनुरुखुम गावसोरनो बुंनो माने जाबाय हरबाय खुनुरुखुम बारग'दों आं बिनिफ्राय आरो सिनेमा नायगोन होननानै समायला हांदोंमोन आरो उनावथ' बिराद दुरबलथा दङ ना बेखौ आं समायखौ लाखिनो हायाखै ओमफ्राय फैयै फैनानै गामिनि सासे जनेश्वर ब्रह्म होननाय दङमोन बे गिटार सोलों साक्सेस जानो हायाखै आङो सानसेखालि बिहैदों आरो आं खिन्थु स्कुलावबो थाङाखैमोन दे मेडाम आं स्कुलावबो थांला आंखौ नुबानो बुजानायनि इनसाल्ट खालामो ओंखारलांनोनो हाला नाङा फरायला दे बै गिटारखौ आं बिहैबाय बियो गारखोनानै दोनदों आरो आमायसो बे गिटारखौ आंनो हरदोलै बिमाय जायोमोन मा होनदों नों मा होनदों मानसि बागदावनानै बुंदों आरो नों मा होनदों आं सानबाय हाब बेबो सोबागोन सोंनाय सेसा बेबायदि मा बुंनाय सेसा बिदि जादों हरै आमाय बे गिटारखौ नों दामलाब्ला आंनो हरदों आं सोलोंसै मानसिया गाबदोंलै मेडाम बे हाब फै मानसि आं 6-7 बोसोर जाबाय सोलोंनाया खुनु प्राणी फैयाखै नों गिटारजों मोनजागोनलै नों बोर होदों बे आं बे गिटारजोंनो मोनजागोन नोङो दा फरायनांलाया बुजां गिनाया मोनसे इन्टारेस्ट हाब नंगौ मा आमायसो नोंथ' गान खनखायोबा आंनो फोरोंनो हागोन गानबो फोरोंगोन गिटारबो फोरोंगोन बेयो आरम्भ जादों आरो बेनि उनाव मेदामनि जाथि बंस'नि मेदामनि बिफानि फंबाय धीर्ज ज्योति बसुमतारीनि दा बसुमतारी बुंबावोमोनलै ना बिसोर बसुमतारी लिरो बिनि बिफा आरो मेदामनि बिफानि बिनानाव दुइसिनमोन ना मेदामा सुनिति मेदामा बिसोर सानैनि कन्ट्रिबिउसन दं नैबेनि सिंगार जानायाव बिसोर ओरैबायदि मोजां मोनजेनबाय आंखौ जे आमोखाया बेबायदि गान खनबायनो गान खनो लेंहरनो थाङो फोरोङो ओरैबायदि आंखौ इनकारेज बायदिसिना प्रग्राम खालामबाय थायोमोन आंखौ लेंहरो मेइन माबाया बेफोरनिफ्रायनो आं फैदों आरो दा बेखायनो आङो अरायबो मेदाममोननि बिसेसकरि जाथि बंस'नि सायाव अरायबो बुंलायो आं मान होयो गोजोनैनो थाथों मोजाङै मावनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हाथों बेखौनो आं हास्थायगोन दा फैनानै आङो अनेक आं बारस'सो मोनदों आरोना बिराद मिनिथाव जाथाय दङ आङो मेथाइ खनजेननो बे समाव आं आन्दलननिफ्राय लाबोनोसै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय गानफोर जाबाय ओमफ्राय आं जुगामि गयारि बर' बाजारनि बे कमल गयारि आर्टिस्टनि बिनानाव बेयो मोनसे माने डेलिगेट सिटिंआव बिसनि बान्दो केन्डारि मोनसे माने हारि मोजां मोननाय हारि अनफावरि मेथाइ रोजाबदों आरो आंबो जे ओजोंहाय हान्थाया सोलोंखुमानानै दङ आं फैयाखैमोन आरोना फ्रन्टआव फैथ'वाखैमोन आं गिटारबो रोंबाय हातजोंनो गिटार दामनानै खननोबो आं फुल्लि कनफिडेन्ट फैखाबाय आरो आंनि सायाव बे जुगामिखौ खननाय नुबाय ओरै थाल लालायनानै बडि मुभमेन्ट जालायनाय आरो हाब आं सानबाय बिदि गानखौथ' आं हारसिंनो सोलोंबाय थायो माथो ओरैबो इसोरा खननो लिंहरहोयोब्ला आं खनगौ आरो बिदि साननानै दंबाय थायो आंखौ बिष्णु जोंना बे बिष्णु जोंनि क्लासाव बिष्णु गैयामोनबा बे लाना थांदों बे मिटिङाव नोंनि गाना मोजांथारलै होननानै दा बेखौबो आं बावनो हाया थिग बिदिनो साहा लोंनाय बे डेलिगेट्सनि समाव साहा लोंनाय माबा जादों बेयाव सोरबा गान खनग्रा दङ नामा हामबाय आं जोब्बाय आङो दंबाथ' फैमारबाय आंनि
भाग्य खुलिमारबाय मा सम बेस्ताव जुबाय आं हाला मानसिफ्रा खिगोन नों मानो गोरोमसावगोन आं हमनो हायासैलै जाबाय सोरसा गान खननो आं लुबैदों बे बुंनायखायनो हाब नंगौ नामा सार नैबे गान खननोनो बे समाव गोमस्राममोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट आनडिलेड माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बे भाइस प्रेसिडेन्टमोन आरो नंगौ नामा फै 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 बे आंहा बिमाय जायोलै बेखौ फै बानायसै फै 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 गिटारखौ लानानै थांबाय आं खनहैबाय नंमारगौ सुबुंनि मोजां मोननाया अनजिमा गैया दिनै गेवलांदों गाबोननो सिरिलांदों बिबारनि फायखिया मोख्रेबलांदों नंखाय मोजां मोननाय थगायनायसो नंखाय मोजां मोननाय बुरखायनायसो होननायमोन आरोखि बे मेथाइआ आं बेखौ दा रोजाबदों बे रेकर्डिंबो जायाखै आं बे गान लिरग्रा मानसिनाव बहुद बार बिहैबाय हाजार बार बिहैबाय जाम्बा मानो हरा जाम्बा होननानैबो बिराद रायबाय आं बे मानसिखौ नोंनोखौनो आं रेकर्डिं खालामना होगोन दे आं फैसा बाहायना होगोन बेखौ मानिया बे माने गावबो रोजाबनो हानाय कनफिडेन्ट गैया बे राफोदाय रहेन राफोदाय नाम रेडिअ आर्टिस्ट बिसोरा जियानो जायाथों आं बेखौबो थेंक्स होयो बिनिबो आंनाव बिराद इनकारेज दङ ओमफ्राय बिनिफ्राय फैयै फैयै आं फ्रन्टआव माने ओंखारबोनाया माने बलांगुरि बेयाव भलन्टियार स्पर्ट्सनि फार्स्ट कनभेनसन जादोंमोन भलन्टियार स्पर्ट्स दाजेननाय बेयाव उर्खाव ब्रह्मआ नि सिगाङाव आं रोजाबजेननो मोन्दों आरो बेयाव आं दोंसे आर'ज मेथाइ रोजाबदोंमोन बेखौ आं बुंलायला बेयावनिफ्राय बे हाब खनमान नोंना गाराङा मोजांथ' नोंनाव गान दंबावो नामा दङ मानो गैया दिनै रोजाबबावनायमोन रोजाबबावबाय आङो हारसिंनो दामनानै आरो आं थाब्ला आं दा खननो रोङालाय बे समाव मेदाम आं थाब्लानि आंनाव खोमा हाबाखैमोन आरो बे समाव खालि गिटारनिल' बे बुनाय स्टाइल माबाफ्रा दङमोन आरो जोंहा ओमफ्राय बे बुनाय रोखोम दंना बोरैहाय माने मा तालाव माबायदि बुलांनांगौ बे ताला नोंखौ गोसोखांनानै लिरदोंमोन गांसे लाइजाम होननायखौ आङो रोजाबदों आरो हारा जाबाय बिसोर आरो दंबावो नामा मानो गैया आरो बे थार्डआव आंनि बे दहाय होननायबा आं रोजाबबावबाय आरो फाग्ला जाबावबाय बिसोरो सोर लिरा जाबाय आं लिरनायखौ खिथाजोब्बाय मिटिं जाफिननाय टाइम जाबाय बिदिनो जादों दा फैयै फैयै ओमफ्राय बे सोमावसारफुनाय जाफुबाय थानायावनो फुंखा महिलारि होननाय बिथांखौ आं लोगो मोनबाय बिथाङा बुंबाय बे रेल रक' हाइवे रक'आव आं गान खनस्रावहाय थायो आरो बेखौ बे खोनानाय थायो आरो स्रि स्रि नोंखौ क'क्राझाराव लांनांगौ जानो हा क'क्राझार बे समाव जों क'क्राझार आरो दतमा होनब्ला बिराद बर'फ्रा मानसिफ्रा फुटबल जोग्रा बिराद गोरों भलिबल गेलेग्रा बे रायज्लायथारबायबो जाहोनाय लोंहोनाया आंनि रिक्स खिन्थु आं नोंखौ लांगोन आरो लांनो सिम्बलखौ लांजोबगोन आरो रायज्लायबाय लिडारफोरजों बिदिनो दुइ तिन मासनि उनावनो बे थैसाम केसेट खालामहैलायलायनायनि माबाया फैबाय आरो बेनिफ्राय बे रोजाबनाय दाना आंहाबो माने बिमा बिफानिथ' बोसोन लाबोफेरखायाखै इसोरनि अननायाव जेखौ गोसोखाङो बेखौनो मावफ्लाङो दाना बे थैसाम केसेट खननानै फैनानै जेब्ला बेखेवफुगासिनो दं हिन्जाव लाना खारफ्लांलायबायलै आं ओरैबायदि गाज्रि घटना माने दा गोसोखौबा थैनो लुबैलायो खिन्थु थैनायाबो आंनि थाखाय बिराद असम्भब आं थैनो बायो नैबे समायना बे एसे मोजां नुथाय नुनाय सावगारि गोनां कालारफुल बे संसारखौ आं थाब एंगारनो बायो आंमोनहाबो मालाबाबो थैनाय सोदोबखौ दालाबो हायोब्ला जोंनो गोजोन नांगौ सान्थि नांगौ मानसिनो मा नांगौ थांनानै थानायाव इन्टारटेनमेन्ट नाम्बार वान नोंथ' फरायबाय थाखागोन
साख्रि मावग्राफ्रा साख्रि मावबाय थागोन फरायनायाबो गिदिरनि एम्बिसन लानानै थांगोन गुबुन नांगौ एसे लाद्रायहैनोसै नङा